Sayaleh. Jangan terus saya. Apa jawab jawab? Pulang, ibu. जोंनि माखासे बर' आइजोफोरनाव बर' हौवाफोरनाव माखासे बर' हौवा माखासे बर' आइजोफोरनाव कुनु धोरोम गैला धोरोमनि जेबो नीति गैला आसार खान्थि गैला कुनु लाजिनाय गैला कुनु आदर्श बानी गैला माने जेबो गैला एकदम जिर' जाथारबाय माने साला बेफोरबायदि खामानि मावोब्ला बेफोरबायदि जाथायखौ मावोब्ला बेफोरबायदि दाय मावोब्ला रायजो राजाजों हमजायो बुजायो ससियेल मिडियायाव केमेरा खेबनानै हगारजायो अब्ला लाजिनाय होननाय मोनसे थानायखौ नुवासै लाजिनायानो गैखाथारा माने जिर' मा फोरोंगोन मा फोरोंगोन मा फोरोंनो सानदों कुनु नीति आदर्श धोरोमनि खान्थि आसार खान्थि कुनु गिनाय जेबो जिनिसानो गैला बेबायदि मानसिनाव मा जाबावगोन नुबायानो थायो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि जाथायखौ नुबायानो थायो हाजार हाजार मानसि हमजादों हाजार बुजादों जोग्लि जादों बुजादों अब्लाबो माने बेफोरबायदि दायखौ माने मावनायखौनो माने गारनायखौ नुनो मोनला माने नुबायानो थायो दिनै नुलायबाय आं रागा जोंदों माने बेफोरबायदि माने भिडिअनि क्लिप्सखौ नुनानै रागा जोंदों आरो बेयाव टाइटेलाव लिरदों हौवा थाखानाय गथ' गथाय थाखानाय फिसाजो थाखानाय बिजामादै थाखानाय दा बेफोरबायदि हिनजाव मानसिया दिनै बेबायदि इसेबां नेहाथ खामानिखौ मावदों गले गले बे जाथायखौनो बेफोर मावो आरो ससियेल मिडियायाव जों नुनो मोनबाय थायो लासिं सिं जाथारबाय लाजिनाय मोनबाय आं बिराद लाजिनाय मोनबाय बेफोरबायदिसो नुबाय थानांगौ होननानै जों पाब्लिकफोरा बेफोरखौ नायबाय थानांगौ नामा लासिं सिंनो मा दंबावो जेबो गैला एकदम जिर' खर' मेलेमाव जेबो गैला खालि बे गोसोनि गांनाय उखैनाय देहानि गांनाय उखैनाय बेनिल'सो माने सिन्था धारनाल'सै सिन्था खालामग्राल'सै देहानि गांनाय उखैनाय गोसोनि गांनाय उखैनाय बेफोरखौ सुफुंनायनि थाखायल' माने सिन्था धारनासै जेबो गैला नामा निति नियम गैला गथ' गथायखौ नि खामानि मावनो गोनां गैला नामा समाजनि खामानि मावनो गोनां गैला जेबो सिन्था धारना खालामनो गोनां गैला नामा बेफोर मानसिफोरनि मेलेम खालि बेफोरखौनो धान्दा खालामबाय थायो बेफोरखौनो सानबाय थादों लाजिनो सोलोंदो एसे लाजिनो सोलोंदो लाजिबाय जों लाजिनाय मोनबाय एसे लाजिनो सोलोंदो एसे सोलायदोब्रा एसे गुस्लायदो दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो बेबायदिखौ नुयोब्ला जोङो थानो हाया जोङो रायनो लुबैयो बुंनो लुबैयो मानोना बेबायदि समाज बेरेखा समाजनि हेंथा माखासे खामानिफोरखौ जोङो माने सुखुनाय मोना बुंनो गोसो जायो माने दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार फल' खालामदो गोजोन्थों